ओइ बर' बिमानि फिसाफोर जोंहा गावनि राव दं हारिमु दं सोदोमस्रि दं जोंहा गावनि हा दं बे हानि सायाव दं जोंहा मोन्थाय आरो बे हाया जोंनिनोखा नायहरदो लोगोफोर जोंहा गासैबो थासे थानानै जाखो जों मानो गोदाव सोराव हनै सुथुरफोरा होसोबोदों जोंखौ हानजा हानजा जोंनि थाग्रा देराफोरखौ सावनानै होजोबलांबाय जोंनि आंगो बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ दानस'लांबाय आय' बर' फिसाफोर गैलिया नामा जोंखौ रैखाथि होनो खैफोद निदाननि समाव जोंनि बर' बिमानि थार गुबै फिसा बर' आइनि थरथिंसे मोदै हुगारनो जानाय नङा नेना थानानै जानाय नङा जोंनि सेंग्रा सिख्लाफोर ओंखारबोदो सारि सारि जानजि खाफ्रादो आगान सुरदो जोंनि बर' बिमाखौ जों गावनो बासायदिनि जोंनि जारिमिनखौ जोंनो दोननांगोन फोथांनानै जोंनि सोदोमस्रिखौ बुहुमाव जों गावनो बासायनांगोन लोंनांसिगोनलै धाल दियग